हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन खेबसेबो बराय हरनाय थालायबाय। गामियाव आदा मोनानियाव आरोना बिस्रा लबर बागान दङ। बे लबरखौनो दिनै आथा दिहुनगोन हागोन आरोना माने लोगोफोर बे भिडिअ'खौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअ'खौ लाना फैनाय जालायबाय। लोगोफोर अननानै आंनि भिडिअ'खौ मोजां नुयोबा नायलांलायदो ना मा होनो लोगोफोर, आरो सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो लोगोफोर, कमेन्ट हरनानै दोनहरदो लोगोफोर, जाहाथे आंबो भिडिअ'खौ नायहैनानै सापर्ट खालामहैफिननो हायो नायफिननो हायो। बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट होनानै दोनलांबा मोजां जायो आरोना लोगोफोर। साफा खाराबजों लोगोसे कमेन्ट लाइकखौबो होनानै दोनलांथार लोगोफोर। थौदो आं बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर जों दा मोनफैहांबायानो आरोना लोगोफोर लबर बागानखौ। सान ओंखारनाय जारां साना ओंखारबोगौ लोगोफोर। नै बेनो आरोना लोगोफोर आदानि बागाना। बिदिबा जों हाबजेनबाय आरोना लोगोफोर आदानि बागानाव। नै आदाया हागासिनो दङ। सिखावसो नामालै आदायालाय? सिखावसो नामालै आदा? हाबाय आरोना आदाया नै। ओंखारबायानो लोगोफोर हानाय लोगो लोगोनो मिटिं ओंखारखायो लोगोफोर। आथा आरोना बियो, बेनो लबर जागोन आरोना। बे गासैबो आरोना लोगोफोर आदानि बागाना। ओमफ्राय दिनै फुङावनो खारबोलायबाय आं भिडिअ' बानायनो होननानै लोगोफोर, ब्लग बानायनो होनना। आदानि लबर बागानाव आदाया दिनै आथा हागोन होननायखाय खारबोबाय आङो। ओमफ्राय मोनफैबाय जेने तेने मोननै मोनथामसो हानाय, गोबांखौनो माखासेफोरखौ हानायखौ नुफैयासै आरोना लोगोफोर। जा एसे हायो गासिबखौबो देखायफैनो हायासै आरोना लोगोफोर। गासैनिखौबो हानाय बिफांफोरखौ फांसे फांनै फांथामसो नुफैबाय आरोना लोगोफोर आं हानायखौ आदानिखौ। अब्लाबो नोंथांमोना भिडिअ'खौ नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो लोगोफोर। नै जोंना आदानि बागाना, नै आदानि फिसाला आरोना बियो, जा हेन्डसामखा लोगोफोर। फैदो जों आवगायसिम थांबावनोसै लोगोफोर। ओमफ्राय गोलावथार आरोना लोगोफोर आदानि बागाना। नायलांलायदो गोलावथार आरोना लोगोफोर। जों दा एसे फटक शुटबो खालामनांसिगोन बेयाव, दिनैसो फैदों नालाय आरोना लोगोफोर। मटु नैबे जोंना आदा मोनानि मटु आरोना लोगोफोर।
बाय मालाय डेन्जार थाबाय मानसि समायना नै आथाया जमा जाबायानो लोगोफोर नै वाव नै आरो नेक्स्टआवबो नायनोसै जोङो नै बेना बारा ओंखाराखै लोगोफोर ओंखारगोन लोगोफोर गाइखेर बायदि गुफुरखा आरोना लोगोफोर नोंखौ आं जेबोला लोगो मोनबोला बेनो आरोना लोगोफोर जोबथाया आदानि लबर बागाना बेनिफ्राय जोबथाबाय आरोना लोगोफोर जोबथासिम आं देखायफैबाय नै बेनिफ्राय आरोना जोबथाबाय जों दा थांनोसैसो नै जोंना एक्टरा जोंना जा हिन्जावफ्रा लोगोफोर सोरबा सिंगेलबा लानो हागोन नै बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय बाय बाय लोगोफोर एसेनोसै